दायो जोंनाव खदाल गंसे आरो सेन सयता दं सेना बेनिफ्राय जों दा फोथाराव फैदों मा खालामनो फैदों सेन खानो जों दा सेन खाहैदोंसै दसे थानानै दा बे सेनखौ लानानै स' दायो जोङो दङ फोथाराव बेनिफ्राय सेन सानो फैदों जों साथाम दै बाबलु बैयो राज दाहाय खाथियाव देखायगोन आं बिसोरखौ ओमफ्राय दै देरदोंनो बेजाय जोंनि बे आगोलाव ओमफ्राय दैमायाव दा बेयाव जों थांगासिनो दं बेजाय फोथाराव सागोन सानाया ओमफ्राय दैमाया दै देरदोंनो बेयाव एसे दुगैना फैदोंसै ना मा बुङो नै आसोल सानैया फैगासिनो दं ओमफ्राय बाबलु नै बाबलु दै नोंनि सेनाव मा नांगोन गाबोन फुङाव खुसिया राज नोंनियावलाय बाथौ नायदोंसै आरो आंनिया नैबे जाय दं दै बेयाव आङो मा लागायगोन गाबोन फुङावसो मिन्थिसिगोन आरो गाबोन फुङाव जों नायफैगोन दिनै खालि सानानैल' थांदोंसै जोङो दायो अखाबो खोरोमबाय दं बिनिफ्राय दाखालि साननै सानथाम जाबाय सानफ्रामबो अखा खोरोमो बिनिफ्राय बै जाय हाजो दंना बेजायल' हायो अखाया बिनिफ्राय जोंनिथिंजाय फैद्राया दसेल' हाफैयो बेनिफ्राय आरो दैयाबो देरदों होनदों हाजोआव अखा हागासिनो दंना बेनिखायनो दा जों थांगोन दैमाया देरनानै दङ बेयाव दसे दुगैनानै फैदोंसै दा सेन खाखांनायनि उनाव मेंबायबो हाबना ला उफ मेंनायनि थाखाय बे न'आ बिराद बेस्ट दे आं आगोलावबो देखांबायमोन बे न'खौ ओमफ्राय दैमाया नै बेसे बैयाव ससान एसे आगोलाव ससान दं ससानजोंनो नांजाबनाय दैमा मोनसे दं दा बेयाव जों थांगोन नै जोमैया जा हेभि जाखादों दिनै क्लाउडी माउडी हलि मलि गाबोन फुङाव फैनानै नायदोंसै मा जिबौ ना मा होनदों खारबाय ए गाबोन फुङाव फैनानै नायदोंसै जोङो नाखौ बेसेबां मोनलाङो एसेबांथ' आइदै लामाया माथो साफा मा हाग्राथाय आइदै हाबजोबो माथो आथिङाव गाबोन फुङाव फैनानै नायदोंसै मा ना मोनो आरो बेसेबां मोनो एसेबांखिनिखौथ' मोननाय नङा बायदि मोनदों थेवब्लाबो नायदोंसै बाथोन जानो मोनो ना मोना गाबोन फुङावनो फैगोन दे राज जागोन माथो हाग्राया दैमाखौथ' जों खाथियावनो मोनबायमोन खिन्थु बे मोनसे दैमाया नङा नामा बै मोनसे खाथियावनो दंबावो आरो मोनसे दैमा बे मोनसेया नङा जानांगौ आंनि बायदिब्लाथाय दै बोहैलाना बे मोनसे दैमाया नै दै बोहैला बेयो ससान गिना गैया नोंसोर थांनो हागोन ना ससानाव बा बै मोनसेया बै नुहुरनाया ससान बै गामिनि जों लागोनै नङा आरोना बेयाव मानसि सिनायफोरखौ गासैबो बेयावनो सावफैयो आरो खबफैयो ओमफ्राय बे दैया बोहैयाखैनो बै खाथियाव मोनसे दंबावो दैमा बेयावसो दै फैदों नामा ओमफ्राय माइया गासैबो नै दासो ओंखारहांबाय जोंना फै नै मोनसे बाम्पार सेन गिदिरथार मोनदों जोङो नै बे जोंनि बे फिसा ना ओमफ्राय नै बे मोनसेया जा गिदिर सोरानिथाय खावनानै लांनांगोनलै दाना बुजाबाथाय नोंसोर माबानांगोन दै सोरबा नागिरबाथाय लांबाय बाया बोरैबा नंमारगोनसै भिडिअ नायनानै डाइरेक्ट सिखावखौ हमजाखागोन डाइरेक्ट जोंनो जागोन ना आं दा सेनखौ लानानै थांदोंसै बै मोनसे दैमायाव थांदोंसै दा चलो एजा साइडनि माइआ बारा ओंखारद्रायबाय एडभान्स गायनाय नामा फोथाराव माथो दै दं खिन्थु दैया बोहैयाखै दै सेन सानो मोनगोन ना मोनाथाय जोङो बै मोनसे दासो देखायनाय आं दैमाया बेयो जों लागोनि बाउन्डारिमोन बेनिफ्राय बेजाय साइडनि हाया दुस्रानि आरोना दुस्रा गामिनि बेफोरो दुस्रा गामिनि ओमफ्राय न'फा न'नै जों लागोनिबो दं बेजाय साइडआव खिन्थु जोंनि बाउन्डारिया बै दैमानिफ्राय जायो आरो जोंना ओमफ्राय दा जों दा फैबाय थानाया खाथियानो दैमाया खिन्थु बेयो दुस्रानिसो बेयाव बै मोनसे बै नुहुरनाय गामिनि माने दुस्रा बाउन्डारि बारनानै फैबाय जोङो दा जों सेन सानो बुंनाया दैयानो गैला नै बेजाय अभार जादोंमोन नालाय बेजाय माइबारियाव हाबलांजोबदोंमोन मैया बेनिफ्राय नै बे दैमानिफ्राय मैया दैया अभार फैदोंमोन दै बेनिफ्राय बेजाय दै बायनाय नङा
बे जाय अभार जानानै फैदोंमोन आरोना फोथाराव हाबहैदोंमोन दा दैयानो गैया सेन सानो थाखाय जों दै मोननाय माबा हानाय नंला नामा दिनै बेयावनो दुगैलांनांसिगोन गोथौ बेयो जा गोथौ हाबलाबायना दै र' जों थागोन एलाय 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 Exam bener nggak neng? Mana? Hei, neng lereng bener nggak? Ini erna bekerja sekian fui nih ya, fui baymen, dan nih biar hagra lala nih ke baymen, kotal jeng isi jauh bayar liko lagai na baymen, mereka fungom naik kan sandengmen gila. Masa bangun dari ini, tanggal sini na? Duit kan? Duit sih. Duit sih. Kita serang habna naik nih loh. Wah, habna. Behuyu dahar, behuyu dahar. Hei jom naik itu. Ri. Isalah. Tini jahat duit kapai nih mesta na mesta nih mesta. Kana langsung. Sana tak kana langsung. Yes. Nilai. Lang nanggo. Ada mana? Laka kana lah. Ma bidor du. Korea na songjai. Bisa dong mesta. Serba gainnya jangan aku na. Hah? Serba gainnya jangan aku. Kesang tuh kesang. Kesang boy. Thang đơn xây đã mới thắc khăn làng bao đơn xây bây giờ hay nụ đơn mình đã mới thắc để câu giờ là nó thang đơn xây nà thôi sen câu khăn hà nó là phải beri bác khăn đi bà này bây giờ isi agak thang đơn xây cái này đơn xây rồi mình thà bắt thấy rằng thang khăn đơn xây bên phải bây mới thắc khăn làng này thôi mới thắc khăn thôi chalo Malika nोंसोर खानैखौ नुनानै दाब्रायबोबालाय भिडिअ नायनानै नोंसोर खानैखौ दाब्रायबोबालाय मा खालामगोन नोंसोरो हा आंथ' खाखायाखैबो नोंनो जोबा भिडिअखौ नोंनो दे आधा आधा आं नांगौ आं जागोनल'लाय खाग्राया नोंसोरना मालिकनि एसे दायो जों थांबाय थादोंसै दा मैथायाबो जाबाय खानाया ओमफ्राय आं पकेटाव बे साइडआव लाबोबाय दे बेखौबो लादोंसै ओमफ्राय नै बे राज मा नामलाय नोंनि राज बर' आरो नोंनियालाय बाबलु बर' पार्टनार सानैबो गामि जोंहानि न' खाथिनिनो